tapi lebih baik. Jadi mereka berkawan. Akan kalau mereka tampil, tapi tidak perlu fighting tampilnya, tidak boleh. Karena misi sebelumnya jiran ubah boleh. Itu programnya saya mengingatkan saya ingin sampai bersama dengan apa? Transportasi bukan bagian apa dalam apa yang bisa kita mesti dan kita dengan apa kita mengambil misalnya sampai dengan apa kita dapat.
गोजोननाय थाबाय। मोजाङै साबायखर थाबाय डक्टर गोमोथाव बसुमतारी सार बिथांनिसिम। बिथाङा मिलौदो सेरजानि देंखोजों दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोनि मुङाव रंजानाय बाजानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जागायजेनदोंमोन। बे समाव हाबाफारि बायदियै दङ दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बे हाबाफारिखौ बेखेवनाय। जोंहा बैठकगिरि आलासि थिनानै दोनखानाय दङ। सार बिथाङा जोंनि गेजेराव दंफैखायो। बिथाङानो जाहैबाय आनन्दराम औवारी सार। बिथाङा दासान्दि बर' राइटार्स एकाडेमिनि गाहाय नेहाथारि। सार बिथांखौ बे समाव जौसांसिम फैनानै दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोनि मुङाव रंजा बाजा हाबाफारि बे हाबाफारिखौ सुंद' बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय खावलायदों। लोगोसेनो बे समाव मोनथाम फोरबोनिफ्राय गांसे आर'नाइजों सार बिथांखौ बरायना लाग्रोनो थाखाय खावलायदों। आंखौ बेखेवनो बिबान होनायाव आं थारैनो आं एसे गोजोनदों। नाथाय आं बे माने ओंथि गोनां जेसेबां समायना बे हाबाफारिखौ जोबोद मोनसे नुनो बा मोनसे ओंथि गोनां बाथ्राजों बेखेवनो होनाया आंनि थाखाय मोनसे गोब्राब। दा बे रंजालि फोरबोआ नैजिथि जागायजेनो आं बेखौ खोब सुंद'यै मोनसे मोनसे बिबुंथि होनो नागिरदों। खोब सुंद'नो आं बेखौ मोनसे होनो नागिरदों जे बैसागु फोरबोआ बर' हारिनि आंगो आंगो मानसि माहारि थानाय थाखाय समाजखौ समाज थानाय थाखाय फोरबो दं। फोरबो थानाय थाखायनो जिउआव रंजानाय बाजानाय दं। थुलुंगा खांनाय, गोग्गो सानलायनाय, मोजां अनलायनाय बेफोर जाय फोरबोआ सुबुं जिउखौ दैदेनो बेबायदि फोरबोनि आखुमाथिया जोबोद गोथौ गुवार जोबनो गैया। जिहेतु सुबुं जिउआव समजों लोगोसे सोलायनाय फैयो जाउनाव सुबुं जिउनि महरा सोलायनाय महर मोनो। मानसिनि थांना थानाय खान्थिफोराबो गोदान महर लायो आरो सुबुं फोरबो सुबुं हारिमुआव खैफोद नुजाथियो। थारैनो सुबुं माहारिया सुबुं
सुबुं फोरबो सुबुं हारिमुनि गेजेरजों थांना थानायनि रंजानाय थुलुंगाखांनाय गोहो मोनो। सुबुं हारिमु फोरबोफ्रा थारैनो गावनो हारसिं सोमजियो बेखौ रावबो उसिर खालामनो हाया। बेबायदिनो रोजा रोजा बोसोरनि सिगां आबादारि मावबोनानै जिउ खुंबोनाय बर' हारिनि गेजेराव आबाद मावनायजों सोमोन्दो थानाय बैसागु फोरबोआ जोनोम जादोंमोन। बे बैसागु फोरबोनि गेजेरजों बर' हारिनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय आरो बायदि आसार खान्थिफ्रा थांना थाबोदों। अदेबानि बेबायदि फोरबो थामहिनबा बैसागु फोरबोआ समनि दाहाराव एसेब्लाबो एबा गोबाङै सोलायनाय थार बाथ्रा। जानो हागौ बेफोरबादि थासारिनि थाखाय जों गावनो सुबुं हारिमु सुबुं फोरबोनि बेसेनथिखौ बुजिनायाव एसे गोब्राब जादों। बैसागुनि ओंथिखौ आबुङै हमदांनो हायि जाउनाव जों बेखौ खालि बायजोआरि आरो दसेनि थाखायल' रंजानाय फोरबो महरै आजावदों। लासै लासै ओरैबायदि थासारि सोमजिदों जेन' बैसागु माने सोहोर नोगोरनि जौखुंखु खुंफुंनाय हारिमुआरि फोरबोसो। जेन' बैसागुनि ओंथिया टिभि चेनेलनि फसंथानसो। बेबायदिनो बैसागु फोरबोआ बर' समाज जिउनिफ्राय बिनि गुबै महरफ्रा फारियै जानगारलांनो हमदों, मोले जालांनो हमदों, गोमालांनो हमदों। थारैनो जों बैसागुखौ बर' हारियारि जिउनि अंग महरै बेखेवथि होनानै फोथांना लाखिनो हायाब्ला जोंनि बर' हारिनि गोग्गाथि हारिनि गुबै महरखौ हमथाना लाखिनायाव फेलें जागोन। जों थारैनो संकल्प लानांगोन। बैसागु फोरबोआ बर' हारिनि गोरबोबो जों बुंनो हानांगोन। बैसागुआ मोनसे बोथोरल' नङा, बैसागुआ बर' हारिनि थांना थानायनि आवगाय थांखो। दिनै इंखं पाब्लिकेसननि बड'लेण्ड टेलिभिजन स्टुडिय'आव देग्लायनि रंजालि बैसागु फोरबो खुंनाय हाबाफारिया जोबोद मेहेरगोनाङै जाफुंसारदों। आं बेखौ गोजोननाय जासिनाय जादों। दा आं बेवहाय बुंजादों आसलथे आं जोबोद बेबायदि समायना माबा गोजोननाय मोनदों। नाथाय हयथ' बेबायदि मोनसे बिबुंथि लाखिनानै आं बेखौनांगौ आंखौ हायाखै। जे बेवहाय आं सावगारि बे सावगारिया एसे जुदि जों सोलायनोब्ला आरो बांसिन बुंनो नाजागोन। मानोना बे सावगारिया जिथु नुथाय दृश्य सिनारि बुंनोब्ला जों माबा मोनसे बुंनाय बायदि हादराव बर' नोगोर बर' सिटि बा जोङो हयथ' मानालि बा जोङो दार्जिलिं हिमाचल प्रदेश माबाया दार्जिलिं खिन्थु बेखौ जुदि जों बर'नि गोरोबनाय मानासनि एबा जोंनि गोसो मावलाना माबानाया बांसिन ओंथि जागौमोन आं मिथिखागौ। जेरावनो बेबायदिसो समायना जिथु बैसागु खुंनाय गोरोन्थिखौ मा जायोमोन बेखौ जोङो मोनसे उदाहरणखौ खुङो बेखौ मोनसेखौ आरो बेबायदि जौखोमा फैनायाव आसामाव गिबियाव 1952 फैनाय जादोंमोन। 1952 आव गिबियै आसामाव जौखोमा खुंनाय जादों जों मिथिनाया गुवाहाटियाव। आरो दा बेखौ ओरैबायदि जाबाय जे सारा आसामनि माने गामि गामि ओनसोलावबो हाबजोब्बाय दा बेबायदि जाबाय। आरो उनाव हयथ' निस्सय सोलायबावगोन माजों महर जेरै जों बेखौ बेबायदि बैसागु फोरबो खुंनाया बर'नि मोनसे बर'आ जोबोद दाहार जायाखै आं दाबि खालामो बा जिउ खुङो आरो बर' हारिखौबो खुङो। दा जोङो बे आं सानसे मंगलान फोलेरसो फोरबो बे असमनि जिथु बैसागु फोरबो जिथु खुंनाय जिथु जौगाबोनाय बियो एकमात्र बुहुमा आहमफोरनिफ्राय फैयो। नाथाय आहमफ्रा जों बिसोर एखे गोष्ठी आहमफ्राबो बिथांमोना मंगलान फोलेर बे जों दाहार जायाखै। दा जोंनि मंगलान फोलेरा जोंनिथ' जों बड' रायजो सेक्रेटारिनिफ्राय जों मुसलमाना बेरायदों। बुंनो थाङोब्ला जों बुंनांगोन जे नरवेनि माने नरवेनिफ्राय स्टार्ट जानानै सानसुनखै आपटु माने माबा लागे इन्ड'नेसियानि बा दिबा लागे जोङो जेरावनो स्टार्ट जागोन बेयाव असमिया जेराव जोबथाहैनो बुंनो थाङोब्ला बे सारा जिथु नर्थ माबाया नर्थ पार्टआ नर्थ इस्ट बे पार्टआ माने बुहुमनि
जितु नर्थ आरो साउथार्न माबा बेसादा बेयो नंगुलार फोलेरनि मानसिजों बुंफुना थानाय आरो बेवहाय जोंनि बड' राइटार्स सेक्रेटारि बेरायहैबाय जोङो सिगां माबायाव बेरायहैबाय इन्द'नेसियाव माबायाव नरवे बिनि उनाव जोङो बेरायहैबाय बालि द्वीपआव आरो थांनाय बोसोराव जोंनि बड' राइटार्स एकाडेमि जाखांनायाव बेरायहैबाय जों बेबायदि मंगलार फोलेरनि माबा हाबफैबाय दा बे जितु बैसाग खुंनाय जों निजा खोनायाखैबाय जों रावबो दा थायाखै दा आरो जों जुदि स्टाडि खालामनांगौ जेरै इन्दि लुनाय बेखौ चाइनायाव चीनाव जागायजेननाय जादों 5 रोजानि सिगां बे मोनसे लेटेन्डारि बेखौ सल'बाथा बुङो आरो बेबायदिनो आसाम भारतआव भारतआव इन्दि लुनायखौ भारत बर'आनो गायसनजेनदोंमोन बा जागायजेननानै लेजेन्डारि दिन्थियो बे दिनै पाब्लिक सोमोन्दै बानजायनायाव रंजाथाव गोग्गाथाव जादों आरो बेबायदिनो सुबुंनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि दामनाय देनाय बायदि बिथिंफ्रा थांना थादों आरो उनाव बायदि महर लादों आं खोब सुंद'यै बे फंनैसो बुंनानै जे आंनि जिउखौ जोबोद समायना मोनसे बैसाग खुंनाय हाबाफारिखौ बेखौ बिबान होनायखौ आं खोब सुंद'यै बुंथिदों बेखिनि बुंनानै आङो जोंनि बे रंजा बाजा सुंद' गोनां हाबाफारिखौ बेखौनो होनानै आं गोजोनथों हाबाफारिखौ गोनांथार बिबुंथिनि गेजेरजों बेखेवना होनायनि थाखाय सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर। बे समाव हाबाफारि बायदियै दङ मोगा-मोगि लानाय हाबाफारि। मोगा-मोगिखौ लागोन बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सुजुगिरि मुस्रि राजेन बसुमतारी सार बिथाङा बर'नि जाखांफुनाय आर्टिस्ट गावदां दैमारिजों बे समाव मोगा-मोगिखौ लागोन। बे समाव सार बिथांजों लोगोसे गावदां दैमारि बिथांखौबो जौस्रांसिम बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय। गोजोन मोनाबिलि बे समावहाय गासै गेदेमा बिथांमोननो हामलायनाय होयो। दिनैनि दिना जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा बुंनांगोन। सासे सेलेब्रिटिजों लानानै फैयो सेलेब्रिटि गावदां दैमारि जोबोद नायनो मोजां सेंग्राफोर नुब्लानो ख्लाब बिहामजोनि थाखाय ख्लाब बोराय बेन्थ' गथ' गथाय बयनिबो थाखाय आंगो गावदां दैमारि सिनायगौ नोंथांमोना गावदां दैमारिखौ सिनायगौना सिनाय गावदां दैमारिखौ नुफैदों इउटिउबाव नुदों। जों इंखं फोलेरा दाखालि बावैसो मोनसे बेन जादोंमोन आरो रंजा बाजा बैसागु फोरबोआव गावदां दैमारिखौ जोङो एक्सप'जारनि खामानि मावनाय जाथों होननानै बिथांखौ लाबोदों। जोबोद समायना अखाबो समायना दं नङा होमबा बेनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बिथांनि मोसानायखौ नायगोन जों बिथांनाव गावनि गोसो सिंनि बाथ्रा जोङो सोंगोन आरो रायजो राजाखौ सोंफागोन नोंथांमोनाबो सोंगोन बिहामजो लानो गोसो दंब्ला नोंथांमोना प्रप'ज खालामनांगोन फिसाज्लाफोरखौहाय नोंथांमोना लाना थांगोन बिथांनि न'आव बास नोंथांनि मुं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ बावहरग्रोबाय।
네, 다른 비상으로 당시 아로마이젠 보아요. Thank you. 아kai po. Yes. 네, 가보게 정정 상태가 없잖아요. 그만 일이 많았거든요. 미장부터 사파 중심으로 배우게 안 쓰는데 이 배우게 모로니 방신 시네마 띄우나 하나 시네마 띄우나 사실 다이렉터 프로듀서 메테콘가 라이터 아주 그만 비타나 다클리보고 있을 원타이자 다나네 우리 하부사 한번 크리아 비타나 승리문에 비타나 프리나하네 비타나 프리아 아바 승분아가라 비타나 소비나는 비타나 소수가 파세 한다 아는 것이 알아는 비타나 보이게 만든 비타나 다이거이 사실 아카파가 다이렉터 로젠 나자리 그 전에 알베 카본의 전형의 비탄전 그반 사우프로 롤플레이 칼럼나의 액터 밀수인 구성자리 비탄고전은 문화하는 비탄고전 소방문화하는 아래같이 아우르지 비탄고 보여주는 밀수인 구성자리 액터 Nania jangan remo lawan जों आकाशिता नुबाय इंफं टेलिभिजननि जौ सिरियालाव गाहाय फावथिगिरि टिपु नार्जारि बिथांखौ जों समाव होनाय टिपु नार्जारि 그 전에 미니번호하이 사실 일일이 아니 소셜 번호를 너무 고마워 부탁해서 성공하게 너무 고마워 다시 어머님 보고 보내려고 Bilau Zindulumo Ekto Zau Shirali Ekto Alayano Chitani Ekto Sharamodu Chitani Ekto Ayanakin Chitani Ekto Kohinu Chitani Ekto Bitana Zemsar Boro Bitako Zusama Zemsar Boro Bitana Zakhan Pai Sase Kautigiri Ekto Bitan Kumar Masih Awajan Purni Dala Bini Unawa Jangan Kemudian Asramana Sase Purigiri Puntagiri Sama Suram Nazari Sama Suram Nazari Karena itu sama orang sama Suram Nazari Puntagiri Bini Unawa Origin Musumdai Origin Musumdai Prabowo Dewi sama orang Prabowo Sase Writer Sasero Alasi kita publisher publisher asal nomor Lili Dinesh Singh Rohana kita masih sama namanya Dinesh Singh Rohana kasih kami Lili
बलिउडनि सासे बिथाङा डेपुटि एक्टर नाथाय जोबोद गोहोम गोनां बिथां फावथिनो मेसें आजोला ब्रह्म भयारि नारजि गोरान होननानै जों बिथांखौहाय जौसिनाव मोनबाय थानो हादों नारजि गोरान एक्टर deh, kita perlu ngasih apa sih program lain? Kesana ini, dia semua dia kasih kita mau kita mau kita mungkin ini bisa sini pemain yang lain bisa membuka beberapa masalah. Gaudang Demari, kita जोंनि दिनैनि सेलिब्रिटि जों बिथांनि गोसो सिंनि माखासे बाथ्रा जों दा खोनासंगोन आरो सासे सिं थानाय नै बैसोर दावराव जादों नै गावदां दैमारि नोंथांनि सिनायथि नोंथाङा मा मायथाइनिफ्राय मोसानो जुरिजेनामो आथिखालाव मा थाखोआव फरायो बेखौ नोंथाङा खोन्थालाङो गिबियावनो आंनि सिनायथि होनोब्ला नोंथांमोनहा बयबो जाय जाया मिथिजोबनाय बयबो मिथिखायोना ओरैनो गावदां दैमारि होननानै मिथियो मिडियानि गेजेरजों ओमफ्राय आंनि रियेल नेमा अनजालु बसुमतारी ओमफ्राय आङो मोसानायखौहाय बिदिनो 2014निफ्राय जुरिजेनदों आरो 2014निफ्राय जुरिजेननानै नै दिनैसिमहालागै बे स्टेजाव ओमफ्राय आङो दायो कलेज फरायगासिनो दङ बिथाङा आथिखालाव कलेज फरायगासिनो दङ क'क्राझार कमार्स कलेज कमार्स लादों बिकम फरायगासिनो दं गावदां दैमारिया बिकम फरायबाय थादों आथिखालाव आरो 2014 मायथाइनिफ्राय मोसानो जुरिजेनदों दा उन्दै बैसोनिफ्राय बे बैसोसिमाव नोंथांखौहाय सेंग्राफ्रा आथा सिथा खालामबाय थादों सेंग्राफ्रा आथा सिथा खालामबाय थायो बिथांखौ सेंग्राफ्रा आथा सिथा खालामो नोंथाङा जे 2014 मायथाइनिफ्राय मोसागासिनो दङ माबाफोर एवार्ड मोननाय जाफेरबाय बिदिथ' जेबो एवार्ड मोननाय जाफेराखै बिदिनो आङो फिसा फिसौ बिदिनो प्रग्रामफोरावहाय पार्टिसिपेट खालामबोदों आरो बिदिनो इउनिभार्सिटि ओमफ्राय बिदिनो माखासे कनफारेन्स बेफोराव आङो बाहागो लाबोदों आरोना गासै नङाब्लाबो बिदिनो बै स्टेजनिफ्राय बा जोंनि खालामनानै बिदि मोसाबोदों आरो दिनैसिमहालागै आच्छा जों बिथांनि मोसानाय जों एसे नायगोन बे समावनो नोंथाङा मा मेथाइखौ बांसिनै मोसागासिनो दं आंथ' दा माने ग्रुप दंमोन नालाय ग्रुप मोसाबोबाय थादों माने प्रग्रामफोरावहाय बैसागु प्रग्राम लाबोनायफोरावहाय आं मोसाबोबाय थादोंमोन ओमफ्राय दाथ' आं फैयाखै हारसिं फैनाय नालाय बेखायनो आङो मोसानोसै आरो दा समाव नोंथां मोसानो रेडि आच्छा दे होमबा जोङो बे समावनो नायनि गावदां दैमारिनि मोनसे मोसानाय थेंक इउ गोजोन्थों बयनिसिम गावदां दैमारिया मोसानो थाम थिम जाबाय थादों
जोङो बिथांनि मोसानायखौ बिथांखौ इउटिउबाव नुनाय जादों गावदां दैमारिखौ जोङो गावदां माखासे मोसानाय इभेन्टफोरा फैयो बहा थांखो नोंथाङा मबाइल नायनाय गावदां दैमारिया मोसानायनि बोसोन होनाय जादों बिथाङा गावनि मबाइलखौ नायदों मबाइलाव मिउजिक ट्रेकआव दङ मेथाइआ दङ नोंथांमोननो बुंनाय जाखादों बिथां उनाव बिथांजों सावरायबावगोन नोंथांमोनहाबो नायग्राफ्राबो सावरायबावनो हागोन आरो सोरबा अनलाइनाव दङब्ला दा लाइभआव थागासिनो दङ जोंनि दिनैनि बे हाबाफारिया लाइभआव थानाय नायग्रा नोंथांमोनहाबो बिथांनो माबाफोर सोंनांगौ दङब्ला बिथांनि थाखाय सोंथि हरनो हागोन जोंनि बड'लेण्ड टेलिभिजननि नैबे कमेन्ट बक्सआवहाय हरोब्ला नोंथाङा बेखौ नायनो हागोन आरो बिथांजों नोंथाङा मोगा मोगि जानो हागोन Sendal oh,
नङा होमबा गावदां इज गावदां गावदाङा गावदां मोजाङा मोजां जोबोद हायनारि जा बिसिबाया नायगासिनो बिहामजो लांनो लुबैयो डाइरेक्टर रजेन नार्जारि बर'नि बांसिन सिनेमा बानायदों बिथाङा आरो बिथाङा बिहामजो नागिरगासिनो आंनाव खन्थाम फैबाय आंनि बिबोनांखौ पसन्द खालामबाय नायदों नाथाय सेंग्रा सिख्ला मालाय दंखालाय ओरैनो गारि रावा लांनो हायो लांजागोन दा समाव जोङो आरो नायनो बिथाङा सिंगियाव डेन्स मोसादों जों भिडिअ डेन्स नायनो लुबैयो नोंथाङा रेडि हाउसआ मा बुङो बिथाङा जावजा मोसानाय जों नायनि नङा होमब्ला जोंहा एक्टर दङ जोंसार बर' बिथांजों जोङो मोनसे भिडिअ डेन्स जोङो मोसाहोनि जोंसार बर' दङ जोंसार बर' आच्छा बिथाङा होनदों जे सोरबा माबा सोंनांगौ दङब्ला सोंखाथोंसै बिनि उनाव दा ट्रेलखौ मोसासै होनदों आरो सोरहाबा सोंनांगौब्ला आंबो आवगायबो दङ सोरबा बिहामजो लानो गोसो गोनां बिनि थानो गोसो बिबाजै लिंनो गोसो फै बिथाङा फैमान मोनबाय थादों फै बिरसिं बसुमतारी बिथाङा बै एक्टर बिथाङा बिहामजो नागिरबाय थादोंमोन गावहा न'खौ जोब्बाय दा मानि थाखाय बा बिथाङा बेखौ आवगायबाय जोंनि बेलायाव रंजाबोनाय ओंखाममोन दा बिथाङा जेरैबायदि प्लान खालामबाय गानाङा जाबाय एसे जानानै गानाङा दा बिथाङा ओरैबायदि बान गोनां बाथ्रा बुंलांबाय नंगौ बुंनानैनो आंहा बिहामजोआ नांनाया नांगौमोन फिलाप जाबाय दा आङो माने फिसाजो दं नालाय हौवाखौसो गोसो लाखिगोन आरो दा हौवाखौ गोसो लाखियोबा हयथ' बियो बिथाङा थाहैबायोबा आंनाव गोसोआ आं लाखिगोन आरो हिनजावानो जा हौवायानो जा आङो हौवाखौसो नांगौ नालाय आं फिसाजो गोजासै बिहामजोआ मोनखांबाय दा बेखौ आङो हिनजावबाबो हौवा बानायनानै गोसोआ लाखियो बेखिनियानो थेंकिउ बिरसिं बसुमतारी ओरैबायदि गोसो थोबाय गाव गोसो थोदों खिन्थु फिसाजोनो हिनजावखौनो हैनो लुबैदों हिनजाव हाबा जानाय जों साननै बोसोरनै आगोलाव मोनदोंमोन ना हिनजाव बर'फ्रानो हाबा जादों बहाबा आरो दा मुलुगनां मोनसे इस्यु जादों हिनजाव हाबा जालायनाय हौवाजों हौवा हाबा जालायनाय बेखौ नायदों दानिया नोंथाङा मा बुंनो नागिरो प्रस्ताब खालामबाय बिहामजो लानो गैला गोजासो लानो गावनि फिसाजोजों नोंथांखौ लगायनायनो थारमाने बिथांनि फिसाजोआ खिन्थु एडभकेट दे बिरसिं बसुमतारी फिसाजोआ आथिखालाव चिरां डिस्ट्रिक्ट कर्टआव एडभकेट होजाना दङ नोंथाङा मा बुङो सारा ओमफ्राय सारा जा खोथा बुंलांदों आं माने बिराद माने आङो जेबो बुङा बेफोरखौ माने जेबो सानथ'वाखै आरो हाबा जानाय बैसो दंबावो नालाय बेखौ सानथ'वाखै दहायनो बुंदों बिथाङा सेंग्राफ्रा सिथा खालामबाय थादों आथिखालाव रावबो खाथि खालामाखै फरायदों मोसादों गोमोथाव बसुमतारी डक्टर गोमोथाव बसुमतारी नोजोर होगासिनो दङ नोंथांखौ दे मोजाङै आरो दानिया जोङो मोसानाय रायबुरिनि ड्रिल डेन्स जोंसार बर' बहा दं एक्टर बर' बिलाइ जोंसार बर' जोंसार
जों देमसि खोनासंदि देमसि नायनो मोसानाय मोसानांगौ माने बेयाव प्रेक्टिस जादोंना जों साफ्रोमबो जों साफ्रोमबो मिथिगौ बिथाङा सासे एक्टर नङा करिय'ग्राफार खालामो बिथाङा मोसानायखौ फोरोङो जोंनि जौ सिरियालाव जेसेबांनाखि मोसानायफोर दङ बिथांनि करिय'ग्राफार जादों बिथांखौ जोङो सिनेमायाव जों नुदों बांसिनै जों थियेटाराव मोसानायखौ जों नुनो मोनो देखायदोंबा नोंथांमोना दिनै मा मेथाइखौ मोसादों मा मेथाइ देमसि जाबाय देमसिफोरखौ खिन्थु जोङो बहाबा लोगो मोनलायबाय थानानै मोसाबाय थानाय देरगानाय लोगो दा जोबोद गोजोननाय नोंथांखौ आङो साबायखर होबाय एसे जिरायदो दा जों फैबाय जोङो जे गावदां दैमारिया
गावदां महरै जोंनि बर'नि हारिमुखौ लानो थाखाय फोथांनो थाखाय जाजेननो हादों बिथाङा आथिखालाव क'क्राझार कमार्स कलेजाव बिकम फरायगासिनो दङ नाथाय बिथांनि गुबै सिनायथि जोङो मोनाखै मा गामियाव जोनोम जानाय बिनि बिमा बिफाया मा मावो न'खरनि हालोदा मा बिदा फंबाय बिब' बिनानाव दं गैया जों बेखौ गावनि खुगानिफ्राय मिथिनानै गिबियावनो आङो आंनि गुबै सिनायथिखौ आङो होनोसै नोंथांमोननि समाव नोंथांमोनहा आंनि सिनायथिखौथ' मिथिखाबायानो बांसिनानो ओमफ्राय थेवब्लाबो आंनि माने मेन माने जोनोम जायगा माबाफोरखौबो मिथियाखै नालाय बेखायनो आङो एसे माने खिन्थाना होनोसै आंनि मेन जोनोम जायगायानो जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हुलथुगाव कालुगाव गामियाव आङो जोनोम मोनदों ओमफ्राय दायो जोंहा न'खराव बिदिनो बिमा बिफा दंमोन बा दंब्लाबो आङो बिमा बिफा गैलायानो होनजाबाय बिमा बिफा गैला रावबो ओमफ्राय जोंहा बिब' सानै दङमोन बिसोरबो हाबा जाजोब्बाय जोंनि क'क्राझारावनो जाजोबदों आरो ओमफ्राय जोंहा बिदा दङ बेयावनो हाबा जाबाय संसार जागासिनो दङ बिथाङा हाबा सानैखौ लानानै दायो माने फंबाय आंनि फंबाय क्लास फरायगासिनो दङ फंबायाबो दायो बिदा मोनजोंनो थायो ओमफ्राय आङो क'क्राझारनि थिथागुरियाव जोंहा जोंनि आनै जायो जायनाखि जोंहानि रिलेटिभ्स बे आनैजोंनो आङो दायो दङ थिथागुरि होननायाव थिथागुरि जानांगौ आनैजोंनो थायो दा माने आं आनैनाव थानानैनो जेसेबांनाखि आंनि जिउआव माने फरायनाय थानाय माखासे कालचारनि बागै कालचाराव ओंखारनाय मावनो नांगौ हाबाफोरखौ आङो बिमानैजोंनो लोगोसे माने मावलांगासिनो दं आरो गासैबो बाहागोफोरखौनो बिमानैजों आंजोंनो मावजोबनाय जायो बिमानैयाबो आंखौ फरायनाय थानाय जानाय गासिबो माने बिराद माने फिसा बायदि मोनो आरो दिनै माने जोंहा बिमा बिफा गैयाबाबो आनैया जोंहा आंखौ गावनि फिसा बायदि गावनि थैजों जन्म होनाय बायदि बिराद अनो आरोना गासिबो आंनि भिडिअस बानायनाय बा माखासे प्रग्रामफोराव थांनायफोरावहाय जोंहा बिमानैयानो आंखौ बिराद माने अनो गावनि फिसा बायदि आदर खालामो आरो बेखिनियानो आथिखालाव बिमानि मुं फरायसा बियो बिथाङा बुंदों जे बिमा बिफा गैया मावगैया बेनिफ्राय नोंथाङा जिउआव मा जानो लुबैदों नोंथाङा जिउआव मा थांखि जिउआवहाय बिदिनो आङो कालचारावबो ओंखारलांबाय थागोन आरो माने कालचाराव आङो बिदिनो साबसिननिफ्राय हामसिन बिदिनो जौगाबाय थागोन गोजौ फारसे ओमफ्राय बेजों लोगोसे आङो फरायनायखौबो माने गोजौ फारसे माने आंनि थांखिसिम सौहैनो थाखाय आं लांफाबाय थागोन आरो ना कालचारजों लोगोसे नोंथाङा कमार्स फरायगासिनो बिजनेस माने कमार्स बिथिङाव थांदोंमोन नोंथाङा मोनसे जोबोद आखा फाखा मोसानो आरो हारिमुखौहाय नोंथाङा जोबोद मोजां मोनो मोसानायनि गेजेरजों बोरैहाय बर' हारिमुखौ प्रउड खालामनानै सिनायथि फोजोबनो अब्ला नोंथाङा हारिमुनि थिलियाव जोंनि एकाडेमिक प्रसेसखौ बेखौ थांना लायो दिनै दा आर्ट कलेजनि बा मिउजिक कलेजआव माने आङो बेखौ जोंनि क'क्राझाराव दंखायो फाइन आर्ट कलेज बेवहाय आङो लानो सानदोंमोन बाट माखासे माने आंनि पार्सनेल प्रब्लेम्सफोरनि थाखाय बा जेनेबा आंखौ अनसायग्रा बेनि फारसे जेबो मोजां खाबु मोनैयावहाय आं बेवहाय बाहागो लानाय जायाखै आरो माने बेनि बागै आं जेबो खाबु मोनथ'वाखै नालाय बेखायनो आङो जास्ट माने हारसिङै दा स्ट्रागल खालामगासिनो दङ लोगोसे आथिखालाव नोंथाङा गावनि गुबै गावदां दैमारिया गावनि मुं एबा लाफ्लानि गुबै मुङा निकनेम आंनि बियो मिडियायाव लानाय आरो ना बियो गुबै मुङा आंनि अनजालु बसुमतारी मा आसरित हिनजाव मानसिया
हौवानि नाम लादों रिखाबना रिखाब सोदोबा हौवानिबो थायो हिनजावनिबो थायो अनजालुआथ' स्पेसिफाइड हौवाथार नङा होमबा मा जागोन बेमानि अनजालु बेनिखायनो गुबै नामा मा होनो अनजालु बसुमतारी आच्छा गावदां दैमारि आलाफानायखौ अनजालु बसुमतारी गुबैमोन अनजालु मानो बरनाम लादों मानो जादों आवसा एसे जे बिथांनि गुबै मुङा गावदां मुङा अनजालु बसुमतारी डेट्स हौवानि नाम मानो जाखो जोंनो नाङा होनबा मानो हय मानो लादों आंना फेसबुक पेजावहाय आंना अनजालु बसुमतारीसोमोन आरो ओमफ्राय आङो मोनसे माने गोसोआव माने गोसोखांदों आरोना मोनसे समावहाय बिदिनो बांद्राय गोबाव जायाखै बियो 1 year जाबाय खोमा आं भिडिअ दैमारि लानाया मिडियायाव ओमफ्राय आं सानसेखालि बिदिनो उनावहाय मा जाखो मिथिया आरो दाना फेसबुकआवहाय आंनाथ' अनजालु बसुमतारीसो खामोन नालाय ओमफ्राय दाना आङो मोनायाव बिदिनो गोसोखांनानैहाय आङो नामखौ इडिटिं खालामबाय आरो ओमफ्राय दाना मा मुङानो गोसोखांबाय ओमफ्राय मोनायाव हारसिं गोसोखांनानै आङो गावदां दैमारिखौ लानोसै खोमा सानबाय आरो गोसोआव ओमफ्राय दा सानदों जे साननाय लोगो लोगो आङो नामखौबो डाइरेक्ट फेसबुकआव आङो होखादों आरो अनजालु बसुमतारीनिफ्राय डाइरेक्ट चेन्ज खालामनानै गावदां दैमारि होबाय आरो आङो ओमफ्राय दाना जोंनि आंथ' बे समाव आनै गोनां दंखायोमोन नालाय जोंहा आनैनि फिसालाबो दङ दायो जोंना बिदाया BSc कमप्लिट खालामनानै भेटेनारि डिपार्टमेन्टआव जब जाबाय आरो दायो जोंना आनैजों गावजों दंमोन दादाजों आनैजोंल' नालाय ओमफ्राय दाथ' जोंना बिदाया सिसुआवसो दङ ओमफ्राय दायो जों दंमोन आनैजों आंजों आरो ओमफ्राय दा बे समावहाय जयैनो दंमोन आरो ओमफ्राय दाना बिदाया फुङावहाय सोरांबाथ' बे आंनि नामाथ' चेन्ज जाबायना ओमफ्राय दाना फुङाव होनबाय आरो आंथ' बिसोरनो रावनोबो खिन्थायाखैमोन नाम चेन्ज खालामनायखौ आं चेन्ज खालामनानै सिरि थाबाय आरो ओमफ्राय दाना जेला फुङाव गासिबो सिखारजोबो अब्ला बिदाया बुंबाय आरो माने बिमाखौनो खिन्थाबाय आरो ओरै होनबाय मा जोंना माथो सासेया गावदां दैमारिसो जानानै दं होनबाय आरो बिदाया जोंना दा माने गावदां दैमारि जालाबायखो बेलाय होनबाय ओमफ्राय दाना सोंबाय आरो आंनाव बिमानिया नोंहा माथो गावदां दैमारिसो जालायबाय होनबाय आंखौ औ होननानै बिराद मिनिबाय आरो मानो बिदि लाखो होननानै बुंबाय ओमफ्राय आं मिथिया मानो आं गावदां दैमारि लानो गोसो जादोंहाय होननानै बुंबाय आरो ओमफ्राय बे लानायानो लानाय नोंथाङा स्पष्ट बुङा हिनजावनि नाम जानो मोननांगौ गोसोआ हिनजावनि नालाय जोबोद आङो गावदां दैमारिखौनो लाबाय जों मानिनो हाया अनजालु जानो हाया हिनजावनि नामा माने आङो हौवाब्लाबो हिनजावनि नाम लानानै बा हिनजावनि रुप लानानै माने कालसाराव आङो आंनि टेलेन्टखौ आङो देखायनो लुबैनानै बा रायजोफोरजों माखासे मानसिफोरजों आं सिनायथि मोनजानो लुबैनानै आङो नामखौ चेन्ज खालामदों आरो आच्छा एसे गोबाव खालामलिया बुंदोनि बिथाङा गावदां दैमारि नायनो मोजां जोबोद बिउटि खावलायफ्रावबो जानजिसे मोजां जानजि गोसोखांथावथाव बिथांनि गुबै सिनायथिया अनजालु बसुमतारी बिथाङा हिनजाव नङा बिथाङा हिनजाव नङा हौवा इजि एबारे बिथाङा हौवा नाथाय बिथाङा हिनजाव माहारिखौ जोबोद मोजां मोनो हिनजाव जानानै बर' हारिमुनि एक्सप्लरेसन बिथाङा लुबैयो नोंथाङा हौवा मोसानाय मोसाफेरदों मोसानाया आङो बिदिनो क्लास 9 आङो जे बे समाव आङो पर्तुगालनि जे एकाडेमि होननाय स्कुलाव फरायदोंमोन ना ओमफ्राय बे समावहाय बिदिनो सिम्बोलाव बहुत माने कनफारेन्स जायोमोन साहित्य सभा जायोमोन आरो ओमफ्राय बेयाव आङो बे जानाय समाव जोंनि नैबे जे एकाडेमि आं जेथिया माने क्लास 9 आव फरायोमोन बे समाव आङो बिदिनो प्रिन्सिपाला जोंखौ बिराद माने
हौवानि फोरोंमोन आरो जोंखौ ओमफ्राय सारनि थुलुंगानायजोंनो आङो माने बेयाव मोसाहैसिगोन आरो ओमफ्राय बे खाथियाव आं मोसाफेरदों हौवानि ओमफ्राय बिदिनो आं दिनैसिमबो हौवानि आं मोसाफेराखै जोबोद गोजोननाय मोनबाय जोङो साबसिनै माब्लाबा मोगा मोगि लाबावगोन बिथांजों जोङो सावरायफोराव मोजाङै सावरायगोन दिनैनि बे सुंद' समावहाय जोंनि सेलेब्रिटि बिथांखौ जोङो दोंसेबाव मेथाइजों मोसानानै जों बिथांखौ जोंनि गोसोखौ थुलुंगा होयो गोबांथार बेवहाय फरायसुलिफोरखौ फैयो उन जोलैखौ फैयो नोंथाङा बिथांमोननि थाखाय खेबसेबाव मोसानानै गोजोनलाय आरो थुलुंगा होयो मोनसे मोसाबावनोसै
गावदां दैमारि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बे समाव जौसांसिम हांख्रायनानै लाबोनो सिगांदों बिजय बसुमतारी, बिथाङा कार्बि आंलंनिफ्राय। दा बिथाङा जौसांसिम फैनानै मेथाइ रोजाबनानै दिन्थिफुंगोन। दा बिथांखौ जौसांसिम फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय। सिंगाराथ' नङा गुबुनफोरा गोसो जागोन
रोजा साबायखर थाबाय बिथांमोननिसिम जोंनि गेजेराव मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबनानै खोनासंनायनि थाखाय बे समाव जौस्राङाव हांख्रायनानै लाबोनो सिगांदों बर'नि गागि लिरगिरि नबकुमार ब्रह्म सार बिथाङा जोंनि गेजेराव दोंसे खन्थाइ आवरायनानै खोनासंहोगोन दा बिथांखौ जौस्रांसिम फैनानै बाहागो लाफैनो थाखाय सार बिथांखौ गुरैयै खावलायबाय
서울로 고백도 들어왔어요. 난 막상에 रोजा साबायखर थाबाय सार बिथांनिसिम बिथाङा जोंनो दोंसे सल' खोन्थानानै होबाय सार बिथांनिसिम रोजा साबायखर बे समाव जनिका नार्जारी बिथाङा जोंनि गेजेराव मोसानानै दिन्थिफुंगोन बे समाव जनिका नार्जारीखौ जौस्रांसिम फैनानै मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय गुरैयै खावलायबाय दा मोसाफैगोन जनिका नार्जारी जनिका नार्जारी बिथांनि उनाव मोसाफैगोन जोंसार बर' डान्स ग्रुप जोंसार बर' डान्स ग्रुपनि उनाव मोसागोन एबेन बसुमतारी दा मोसाफैगोन जनिका नार्जारी बे समाव
जोबोद हायलालाय हुइलालाय मोसानानै दिन्थिलांबाय दा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बे समाव मोसाफैगोन जोंसार बर' ग्रुप डान्स दा मोसाफैगोन जोंसार बर' आरो बिथांनि लोगोफोर बिथांमोननि मोसानायनि उनावनो मोसाफैगोन एबेन बसुमतारी
जौसांसिम फैनानै मोसानानै दिन्थिफैगोन एबेम बसुमतारी। मोनसे फोसावनो थिननो बिथाङा जे फैगौ 9 मे खालि बिथांनि गोथार जुलिनि सान एबेम बसुमतारीया फैगौ 9 मे खालि गावनि न'आव गावनि जुलिनि खालार थि खालामबाय। अखानायै 10 मे खालि जानाय लोंनाय जादों आरो बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाहैनानै बिथांनि जानो गोनां अनजालि बिसिनो बोर जासिहरनांगौ। बयखौबो खावलायबाय फोलेरनि बिथिंनिफ्राय एबेम बसुमतारीनि गोथार जुलियाव जाहाथे बयबो बाहागो लाहैयो आरो बिथांनि अनजालि बिसिनो गोनाङै बोर सारस्रिहैयो। गोजोन्थों।
एरेन बसुमतारी बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बे समाव जौस्रांसिम मोसाफैगोन तानिया बसुमतारी आरो बिनि लोगोफोर दा मोसाफैसिगोन तानिया बसुमतारी आरो बिनि लोगोफोर
गोबारै आखाइ खबनानै होबावनांगौ बे समाव जौस्रांसिम फैनानै मोसाफैगोन खुसि रानी ब्रह्म आरो बिनि लोगो रबिना बसुमतारी मोनसे गोजोनथाव खौरां तानिया बसुमतारी आरो बिनि लोगोफोरनिसिम बान्था सौफैदों तानिया बसुमतारी नोंनि लोगोफोरखौ लानानै जौस्रांसिम फै बान्थाखौ होदों दिनेसिं ब्रह्म सार बिथाङा साबायखर थाबाय सार बिथांनिसिम
सिम साबायखर बे समाव जौस्रांसिम हांख्रायनानै लाबोनो सिगांदों बर'नि गागि सावथुन दिथागिरि आरो दिहुनगिरि मुस्रि राजेन नार्जारी बिथाङा जोंनि गेजेराव मेथाइ खननानै खोनासंहोगोन दा बिथांखौ जौस्रांसिम फैनानै मेथाइ रोजाबफैनो थाखाय सार बिथांखौ गुरै खावलायदों बिनि उनाव मेथाइ रोजाबफैगोन बिजस नार्जारी आङो बर'आव अन्थाइ अपारेसन खालामनाया बावाखै मास मोनसेनि एसेल' बारथारदों दा बिथांनि ब्रादा सावरायनायावसो आङो नुजाफैनाय जादों दा बेखायनो आङो मेथाइ खननायाव बांद्राय बोलो होनो हानाय नङा आंनि एसेसोल' खननोसै गोरोन्थि जायोबा निमाहा होनो Hãy
ấy đã hứa khá tận vần hân độc nào chủ ra thế phải sao cầu nâng giấc ngỡ chú đi cha gần na ta chân tình lần này cha chân mơ tầng này cho chân bám vào này khăn nặng bằng này à cái ăn gỡ đơn mơ thơ mơ sự thương này à cái ăn gỡ đơn cái mẹ còn kém này nhìn trong mơ trắng tiếp của hàng mai nhìn trong cả gì ăn nấu sư và khá là cái phần này ya cái anh gỡ đến mất thương người chuyện thương này ya cái anh gỡ đến cái xe ngày còn thêm này anh gỡ đến mất thương người chuyện thương này ya cái anh gỡ đến cái xe ngày còn thêm này anh gỡ đến mất thương người chuyện thương này ya cái anh gỡ đến cái xe ngày còn thêm này anh gỡ đến mất thương người chuyện thương này ya cái anh gỡ đến cái xe ngày còn thêm này ngày còn thêm này xin chào thưa chào anh nào ạ anh cái bộ sổ này thôi đã thấy ông mình thật sự là thật vậy
दा बेखायनो जों थांनांगौ जानायखौ जों
दा जोङो हामलायहरगोन डक्टर जनता बसुमतारी बिथांखौ जोङो दहायो सेराव होनाय खोनादों बिथाङा बे समाव मेथाइ खनगिरि आरो बिथांनि बै समनि बिथाया रमान्टिसिजम आबुं बिथांखौ जोंनि मेथाइ खनगिरिया खावलायगोन जाबाय नामा दा
나 빵하라고. 당신의 제목 상태 오사와 리더랑 당신의 대표 그 점에 가만히
Dance.
kalian yang tidak pernah mendengar bahasa mendengar. Jadi praktis itu ilah, kita pun dapat sampai ini tak pernah kita dapat. Naik nonton boy tu rongga pada saat kau naik.
नोंथांनिसिमबो बैसाग अननाय हामलायनाय सिबिनाय हरनानै बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों। सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बे समाव जौस्रांसिम फैनानै मोसाफैगोन जोंसार बर' ग्रुप डान्स। बिथांनि उनाव मोसागोन दिनामणि काकति। बिथांनि उनाव मोसागोन नमनिता बर'। बिथांनि उनाव बिजस नार्जारि। बिथांनि उनाव मोसागोन सोमजोर बसुमतारी। मोसानानै दिन्थिफुंगोन जोंसार बर' ग्रुप डान्स।
আমার বিএড কলেজের ছাত্রীগুলো এটিয়া নাসিবুলের আকিব ও লীলামণি কাকুতি from Memorial Academy College, India. Somzer Bosumtari bitamanya last masa kami lagi. Bye.
Cinta yang aku tak
समजोर बसुमतारी बिथाङा बायदेमलाय सिदेमलाय मोसानानै बयखौबो रंजाहोनो हाबाय दा बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बेसिम बसुमतारिया थानो हायाखै 40 बिगा लेबु गायनानै 40 लाख खामायदों समजोर बसुमतारी बयबो राहा फोरोंनानै मोसाबाय बेसिम बसुमतारी थानो हायाखै बिथाङा सेरोजा बाबायनो Imam bisa dengan nane nanggung. माबा लाबोयो बेनिखायनो आंबो बोरैबा बोरैबा मोनफैदों
우리가 가족비 부담하네. 아니, 반지도 너희들이 풀어. 부파 암조 생각과 하는 가르쳐주는 세상 머리머리 잡은 무덤대야. 무덤대야. 자, 한 명의 무엄마요. 대부분 우리 사람이 좀 생각하고 안 하면 나이는 상관없나. 나와서니 바로 hun사 봤던 회수 설마 설마 말아이 내 대비자 부탁든 부분은 가사튼 아니 무장은 나야 그러면 가사튼 아니 무슨 그날 나이야 그들한테 깎고 보고 왜 대포를 배하다 apa ya, rumit di pas kata dia dirurus karena sangat kecil. Jadi karena ini hidup kamu itu tidak baru karena serba jadi serba rugikan ini jadi serba. Rawa pakai dia, kandunglah kandung dari rugikan karena lagi kecil. Ini harus terus ini. Apa yang भौतिक शिक्षा देवांगो खाना दोष मुनि में जेबा नोशिप छोड़िए ओंगला चाहे कैसा और बड़ी कैसा है ना हिंजाव को बताइए भौतिक शिक्षा बाबा माँ करने कमर हिंजाव ने हमारे क्या वो अपनी मुंशी पर आना वो भी मुंशी पर coba punya kita lakukan dulu semua saya ketemu kamu nanti ibu saksi nak juga membeli mentempat dah kemudian aku nak tanya macam mana anakku juga ada hancur naik oh kasih jalan macam hancur dari naik bangga angin kau tu baju bukan kerana bangga kalau nggak sekarang yang berbeda lagi, malu beda lagi, mahal berbeda sebenarnya. Kalau dapat yang tinggal sebenarnya, baik, mungkin satu susu ini kalau punya sampai ke, apa hijau berarti yang dua kali hasil sudah situ, hasil siapa hilang, macam saya, tahu ya. Lagi ini. Apa itu mimpi kopi sunaya? Jadi mimpi kopi sunaya itu memang beribu. Sudah sudah ada. Udah kalah hari ini. Oh mana tu mimpi? Dari kan orang yang berani. Mana tu sekolah ini semua berjual. Sudah sebulan lagi. Jadi sekarang siapa yang mahal di mana dia? Siapa bahaya ni macam baru kau kena ya, sini lah hidup yang kau paling kecil ini. Tayang jauh ada barat dah. Oh, kali baik sundur bumi. Jual per mikir bisi, bini saya kau. Betul, tu ni tu sudah tu benar. Dah. Mini juga batas itu, ni jual sih kita masuk. Akhir kita bisa sudah. Amerika juga bersekali. Musafir lagi, musafir. Akan bisa saja. Orang. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.
bebe dengan bukan obati rozati bati musati obiwai rozati obiwai musati बैसागो बोथोराव हायलालाय हुइलालाय दुखुगा हाखु पुत्रा गाननानै रंजागे अबेवाय दे रंजागे फंबाया नायाब्ला आंसो सानदोंमोन नोंखौनो सिरि सिरि बेवहाय नोंखौनो सिरि सिरि फंबाया नायाब्ला आंसो सानदोंमोन नोंखौनो सिरि सिरि बेवहाय नोंखौनो सिरि सिरि दोनथ'सै दसे जागोन रोजा साबायखर थाबाय टिपु नार्जारि बिथांनिसिम बिथाङा जोंखौ बालागासे रंजाहोबाय बे समाव जौस्रांसिम फैनानै बिजय बसुमतारिया मेथाइ रोजाबफैगोन আমাৰ
मोसानाय मोसानाय बयबो मोसाफानांगौ बयबो मोसाफानांगौ जेसेबां बयबो मोसाफानांगौ गासैबो मोसाफानांगौ जों बयबो सेन्सार बयबो बायदि फैग्रा Saya mau bawa kita ke